गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बाक्सा जिल्लानि मुसलपुराव मिरुनि रायजोआरि मन्थ्रि प्रहलाद सिंह पाटेला सफैनानै सरकारि बिथांखिफोरनि सायाव खौरां लाफैदों। बिजेपिनि जिल्ला भवननि भुमि पुजन होनायाव बाहागो लाफैदों मिरु रायजोनि मन्थ्रि प्रहलाद सिंह पाटेल बिथाङा। आसामनि फालांगिरिफोरखौ रांखान्थियारि मदद होगोन मिरु सरकारा बैफोर गोनां बाथ्राखौ बुंदों मिरु रायजोआरि मन्थ्रि प्रहलाद सिंह बिथाङा बुंबावदों आसामनि फालांगिरिफोरनो लोगोसे गावसुंथा हानजाफोरनो 2 लाख राङै मदद होगोन। मख'नो गोनांदि मैया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव फैनानै मिरुनि रायजोआरि मन्थ्रिया आसामनि गावसुंथा हानजाजों लोब्बा थानाय आरो ससाइटिफोरनो रां मददखौ होनाय जागोन होननानै फोसावना होयो। गाहाय मन्थ्रिनि बिथोन बादियै मैया बाक्सानि मुसलपुराव सफैनानै मिरु सरकारनि सुबुं अनसाइ बिथांखिफोरखौ मावफुंनायखौ खौरां लायो मिरुनि रायजोआरि मन्थ्रि प्रहलाद सिंह पाटेल बिथाङा। गावनि जिउखौनो फोजोबनानै लादों 10 थाखोआव फरायनाय सासे फरायसा आरो 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया चिरांनि फानबारि थानानि सिङाव थानाय बरगाव 3 नं लखिजरायाव मोजां मोननायनि लैथोआव गबनानै गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय थासारियाव बोखांनो मोन्दों। सानै उन्दै बैसोनि फरायसा आरो फरायसुलिखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला बरगाव बदियागुरि गामिनि 9 थाखोआव फरायनाय सासे फरायसुलिया बङाइगाव सिगुनसिलानि 17 बोसोर बैसोनि सासे फरायसुलाजों मबाइल फननि गेजेरजों मोजां मोनलायदोंमोन। फ्राय 5 दानसो मोजां मोनलायनायनि उनाव सोमोनांथावै जिउ फोजोबना लादों। उन्दै बैसोनि सानै फरायसाया मा जाहोननि थाखाय बिसोर सानै फरायसाया जिउ फोजोबनानै लाखो बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो रां अनसुंथाइनि चेक राननानै होदों। बे रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डनि गेजेरजों सोलोंथाइनि थाखाय फरायसाफोरनो 5,000 रां लोगोसे फाहामथाय लानो थाखाय बेरामि सुबुंफोरनो 10,000 रां अनसुंथाइ होदों एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङा। मैया निसिमा बियाबनि सिङाव थानाय सा 140 फरायसा आरो सा 25 बेरामि सुबुंफोरनो एमएलए बिथाङा रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो। 16 नं निसिमा ब्लक इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव खुंफुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों फरायसा आरो बेरामि सुबुंफोरनो रां अनसुंथाइनि चेकखौ राननानै होनाय समाव एमएलए जयन्त बसुमतारी बिथांजों लोगोसे बियाबनि माखासे दैदेनगिरि आरो गोबां रायजो राजाफोराबो बाहागो लायो। रांनि चेकखौ गथायनानै होनायनि उनाव फरायसा आरो बेरामि नखरफोरा बे अनसुंथाइनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन होननानै बिथां जयन्त बसुमतारीया बुंथिनानै होयो। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय काजलगाव डिभिजननि आवथायाव चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावखुलिनि वाल बाउण्डारिखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि सुरत नार्जारि बिथाङा। बे वाल बाउण्डारि गैयै समाव आफादारि बिथिङाव खामानि मावनो गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंमोन होननानै फोरमायदों चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा। मख'नो गोनांदि बे वाल बाउण्डारिखौ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि अननायाव हाग्रा बिफाननिफ्राय 24,99,500 राङाव मावफुंजादों। बे वाल बाउण्डारिनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी, चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि, गुदि बर' फोरोंगिरि आफादनि नेहाथारि आरो गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लायो। चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि थागिबि अमेन्द्रनाथ नार्जारि बैसोआ 53 बोसोर बियो गोमानानै दङ। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थाना आरो बेंटल आउटपस्टनि सिङाव थानाय बेंटल देवलगुरि गामिनि थागिबि 53 बोसोर बैसोनि अमेन्द्रनाथ नार्जारिया थांनाय 21 एप्रिलनि बेलासि 3 रिंगासोआव न'निफ्राय ओंखारलांना गोमानानै दं होनना नखरनि सोद्रोमाफोरा मिथिहोदों। बे जाथायखौ लानानै मैया नखरनिफ्राय बेंटल पुलिस आउटपस्टआव गसरलाय गथायो आरो पुलिस बिफानखौ नागिरना होनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा गुरैयै खावलायहैदों। पुलिस आउटपस्टआव गसरलाय होनानै अमेन्द्रनाथ नार्जारिनि आंगो बिसि मुलाथि नार्जारिया फोरमायदोंदि जाथि बाहागिफोरनियाव खौरां लादोंब्लाबो मिथिनो मोननाय जायाखै। बिथांनि बिसिया फोरमायनाय बायदिब्ला बिथांनि खर'आ बारा मोजां नङामोन। थांनाय माखासे दान सिगांनिफ्राय दासिम फाहामथाय होबाय थादोंमोन आरो दायो एसे मोजां हालोदाव फैबायमोन होननानै बिसिया फोरमायना होदों। लोगोसे
अमिन्द्रनाथ नार्जारी बिथाङा कसुगाव पाब्लिक गोजौ फरायसालियाव हिन्दी आयदानि फोरोंगिरिमोन आरो फोरमायबावदों दि अमिन्द्रनाथ नार्जारीया बिदानि न'आव थांनो होनना सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन, नाथाय बिदानि नखराव खबर लाहरोब्ला जेबो खौरां मोननाय जायाखै। बेनिखायनो सोरबाफोर अमिन्द्रनाथ नार्जारीखौ नुसनबायोब्ला नखरनिसिम मिथिहोनो खावलायदों। नखरनि मबाइल नाम्बारखौ होनि 9957316825 आरो 9101458675 स्क्रिनावबो होनानै होगोन आं। मैया एबा 22 एप्रिलखालि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय फेंग्रियाव जाग्रा आदार नागिरनानै फैनाय मासे लख्राखौ हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा हमनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे लख्राया थांनाय साननैसो समनिफ्रायनो माखासे ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदोंमोन आरो बे लख्राखौ तिनसुकियानि फेंग्रि ओनसोलाव थांनाय 2 नं मुगं माइ आबाद फोथाराव हमनो हादोंमोन होननानै मिथिनो मोनदों। त्रिपुरा सरकारा गोदान दिल्लीयाव गंसे रैमालि अक्सन सेन्टार बेखेवनो थांखि लादों होननानै त्रिपुरानि एग्रिकालचार एन्ड फार्मार्स वेलफेयारनि मन्थ्रि रतन लाल नाथ बिथाङा फोरमायदों। मख'नो गोनांदि मुलुगनाङारि हाथायाव त्रिपुरा रायजोआव मोनग्रा रैमालिनि गोनांथिया बांसिननायखौ नोजोर होनानै गोदान दिल्लीयाव गंसे रैमालि अक्सन सेन्टार बेखेवनायनि थांखि लानाय जादों। जाय बिथांमोना स्पेसियेल टेट आनजाद होगोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकार सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव माखासे साब डिभिजनाव अरियेन्टेसन प्रग्राम एबा आगु फोरोंथाय मावबादाखौ बिटिआर सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव खुंफुंनो थाखाय थियारि जादों। बिटिआर हालामनि मोन 10 साब डिभिजनाव बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जागोन आरो मा खालाराव आरो माब्लानिफ्राय बे हाबाफारिया जागायगोन आरो बबे फरायसालिफोराव बे हाबाफारिया खुंफुंजागोन फोरमायना होनि। बाक्सा जिल्ला मुसलपुराव मुसलपुर कलेजाव 25 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, सालबारिनि सालबारि कलेजाव 25 एप्रिल 10:30 रिंगा फुंनि समाव, तामुलपुरनि तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुलाव 25 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा जुनियर कलेजाव 26 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, गसाइगावनि बिएड कलेजाव 26 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, क'क्राझार सरकारि कलेजाव 26 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, उदालगुरि जिल्लानि उदालगुरि कलेजाव 27 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, बेरगाव डिग्री कलेजाव 27 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, चिरां जिल्ला काजलगावनि इउएन ब्रह्म कलेजाव 28 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव, बिजनी कलेजाव 28 एप्रिलखालि 10:30 रिंगा फुंनि समाव टेट आनजादनि आगु फोरोंथाय मावबादाखौ खुंफुंनाय जागोन। 6 साननि उनाव मनज बर'नि गोथै देहाखौ बेखि दैमानिफ्राय बोखांनो हाबाय। थांनाय 3 बैसागआव लोगोफोरजों बेखि दैमायाव दुगैनो थांदोंमोन मनज बर'आ। बे साननिफ्रायनो बेखि दैमायाव गोमानानै थायो मनज बर'आ। बाक्सानि बारपेटा उननिखारि ब्लकनि नबिन बर'नि 21 बोसोर बैसोनि फिसाज्ला मनज बर'आ। गोमाजेननायनिफ्रायनो मनज बर'खौ एसडीआरएफनि हानजाया दैयाव नागिरनाय जादोंमोनब्लाबो नाथाय गामिनि रायजो राजाफोरासो दिहुननो हायो। मख'नो गोनांदि बेखि दैमानि फाखनजों बुखारजालांनायनि सन्देहआव 6 साननि उनावसो मनज बर'नि गोथै देहाखौ मैया बोखांनो हानायाव नखरनि गेजेराव सोमोनांनाय थासारि सोमजिखांदों। बरपेटा रड पुलिसआ मनज बर'नि गोथै देहाखौ बोखांनो हानायनि उनाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय बरपेटासिम दैथायहरदों होननानै नखरनि सुबुङा फोरमायना होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।